मा लेभेलाव थांखो ओमफ्राय सालारिफोरा माबायदि सोलिनो हानायनि माबायदि सालारिथ' जों एक्जाक्ट सालारिखौ जोङो खोन्थाया बे जोंनि एयारलाइननि मोनसे नियम दङ बेनि रुल्सखौ जों एगेन्स्ट थांनो हाया आरो ना बिदि ओमफ्राय ओरैनो लामसाम खोन्थानो हायो मानसि गोरों संस्कारी बच्चा संस्कारी वाला बच्चा जोंनावहाय सोमदोन बरगयारि इउटुबार फैदों आंनि उन्दैनि लोगो आरो हस्टेलाव जमा देरनाय जमा मिन्स लाइक अफ कोर्स बयस आरो गर्ल्स हस्टेलथ' आलदा आलदाखा होमबाबो जों मोनसे मा होनो मोनसे डन बस्क'नि आन्डारावनो देरनाय आरो आइसो सोयोनो वेलकाम थैंक यू आयु खुलुमलायो सनमान गोनां होलायो नै नि बिमानिया लिंहरदो नि बिमाया ओरैसो न' सिङावसो खाथारि नङा गुवाहाटिनिसो गरमावहाय गोजां बोथोरनिसोमोन ओमफ्राय गरम बोथोरावसो होबाय देबाल बाबा नों आखाइ खबना होग्रा जादो आखाइ खबना होग्रा जादो हामबायसैनो सोरखौ ए बे देरसा दे खुलिनानै जाहोदो बाल खुलिनानै जाहोदो काटाराव आलासि बरायबाय बिदिखौसो जाहोयो आब'नो हर आलासि बरायबायखौसो जाहोयो मिस्थि बायदि आरो इसिनिया इयो जोंनाव आलासि फैनायनि बरायबाय बेजोंसो थैंक यू सै मा होनो जों खिजुर बेलाथि जाथों दे गोथाव माने मा होनो बेनिफिट्स दङ आरो हेल्थनि मा जायो होनदोंथाय हार्ट प्रब्लेम मानि प्रब्लेमनि मोजां जायो आरो जाबाय थाबा गोथाव आनै आं जाया होनबाय हनै सासेया खाबार लागे रे होनलायबाय आइ नोंबो जाहैदो नोंबो मोनसे गैला जोबजोब्बाय सोमदोन गिफ्टआनो जोबजोब्बाय बेसेबां सनमान होयो बदल सनसा काटार एयारवेजनि बेखौ हरबावबाय नै मा बेयो बडि लसन हौवाफोर फुनजायो बयबो फुनजाजोबो ओमफ्राय बे पारफिउम काटारनि मुस्लिम कान्ट्रिनि पारफिउमाथ' बिराद स्पेशल जाखायो बिदिनो जागोन इयो एसेल' फुनना लानांगौ बिदि गोदोनाफ्राव होमबा मोनामबाय आरो लानथिखासो मोनामहैखानाय आंनासो खारा लसनखौ मोजां फरायलाय नोङो ब्रान्ड नेम दङ उनथिं दां ब्रान्ड नेमा बेनदां दिपटिक ना मा होनांगौ दिपटिक ओमफ्राय दंदेरबावो दिपटिक किउ बेबो नङा दिपटिक आरो गाहायाव दंदेरबावो नों मोजां नायाखै सिनायाखै फिसा लिरनो नांखाथारनाया एक्सक्लुसिभलि डिजाइन फर काटार एयारवेज दंदेरबावोसो लायनो बेनो काटार ओमफ्राय बे फिसा एयारवेज सिनायाखै होमब्लालाय बेखौ अफिसियेल मानसिफ्रासो मोनो ना मोनजोबो बयबो जायखिया थेंक इउ दे थेंक इउ स' माच फिसाल' गिफ्ट जायानो जानो हागौ बहुत स्पेशल जिनिस ना बियो बेखौलाय जों जिबनाव बहा मोननायमोन थाबावनो हागौ माबा नागिरनांगौ बे माबाया दिपटिकआ थेंक इउ सै आलासि जाफैनायाव नै बेखौ मोनबाय नै माथो गाबखो ना नों लागोन केमेराखौ नों लागोन नों लानो फैदो होनसै फैदो ओंखाम उखैबाय नायो जानो फैदो जिरायदो फैनानै फैदो नोंसोरबो थांफानोसै नामा होनदों लावगिखौ मोजां नुथारदों फट'शुट खालामखांबाय दायो थांफिनगासिनो सोमदोना फैबावनाङा दानो थोयो साफिसियेन्ट आंनि थाखाय जथेस्थ' न'आव बिमा बिफा सानैल' बिसोरखौबो सापर्ट खालामनो औ हायो बिथांमोनखौ सापर्ट खालामनो हायो नांगौखिनि हरनो हायो मालायनिफ्राय बिनाङा बेनो मेन खोथा आरो मालायनिफ्राय एक्सपेक्ट खालामनांला जा नांगौ गोसोबायदि हायो इन्डिपेन्डेन्ट जेसेखिनि सेलारि मोनो जथेस्थ' थोयो होननानै बुंजायो आरो अब्ला नोंथांमोना खोनाबाय दा
एयारलाइन्सआव बा एभिएसन जबाव जायफ्रा मावनो गोसो नोंनि मिडियाम अफ स्टाडिजों खोथा गैया नोङो गामि गोथौनि बा गोरिब न'खरनि होननायजों खोथा गैया जास्ट क्रेक खालामनायनि माखासे टेकनिकफोर दं बेफोरनि थाखाय कर्स लानो हायो दिनैनि दिनाव आरो उनाव लोगो मोनबावथों ओमफ्राय थांफिनदो सेफ जार्नि आरो अल द बेस्ट थेंक इउ आरो सोमदोनखौ आं एक्चुअलि मोनसे खामानिनि थाखायसो हांख्रायहरनाय जादोंमोन थेंक इउ सो माच आङो जोंथ' काटार एयारवेसाव लाइक इउनिफर्मजोंहाय जों पाब्लिश खालामा ना स्पेशलि ग्राउन्ड स्टाफफोरखौ अलाउ खालामा आं आंनि इउनिफर्मखौ लाबोदोंमोन फेमिलिजों फट' शुट खालामनानै अनलि न'आवहाय फट' फ्रेम बुखांनानै दोननो थाखाय स' सोमदोनखौ आङो फट' खेबनो थाखाय लिंहरदोंमोन थेंक इउ स' माच फट'खौ सोमदोना फिसा क्लिप होनानै होनो हागौ फुरा भिडिअखौ बानायाखैबाबो ना फेमिलिजों फट' लानायखौ थेंक इउ स' माच ना सोमदोन थेंक इउ चलो आनै थेंक इउ होनदो आनैखौ नार्स लोगो जाबाय थांसै काटाराव जाबाय दे बाय आनै बाय नै चक्लेट लांला नै चक्लेटआ लांला चक्लेट लाबाय नांला लाले लायाखै नों सोरनाव फैदोंमोन दे थेंक इउ दे नै लांनाया गरम लांबायदां थेंक इउ चलो थेंक इउ सोमदोन बाय बाय थांसै दे थेंक इउ आनै थेंक इउ होनदो बाय बाय नै ओरै सोरनाव नाय फ्लाइं किस नाय फ्लाइं किस होदो दे वाव दे खस्थ' मोनबाय बेस्राफोर औ दे होल्दांल' होनजोब्बाय बोदोन बुजिया जाम्बि मानसिफ्रा बिदि होल्दां होननायखौ बिदि होननाय जि अन्थावथावखा बाय आबै सना अके मालाबा फैफिनबावगोन नोंलाय बेस्रा थांबाय गारिफोराथ' एकदम लाजाखायानो लामानि थाखायनो बाय आनै बाय